बर' हिन्जावा हारसा हौवाजों हाबा जादोंमोन। हारसा हौवाजों हाबा जानायनि जिउनि साजा मोनबाय। आरो लोगोसे क'क्राझारनि रायमनायाव दाब्ला नार्जारि मुंनि सासे सादारन सुबुंखौ दुखिया सुबुंखौ सिखाजों दानख्रबदों होननानै खौरां फोसावनाय जादों। हाग्रा बिफाननि मावथिफोरा सिखाजों गाग्लोबदों होननानै फोसावनाय जादों। बिनि सायावबो सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन नैबे गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय साखाथियावनो थानाय खेत्री सनापुर खेत्रीयाव सासे बर' सुबुङा गावनि फिसाय हारसा फिसायजों बुथारजादों। सानफ्रामबो नांलाय खमलाय जाबाय थायोमोन। नांलाय खमलाय जाबाय थानायाव बे जाथाया जादों। हारसा फिसाय बर' बिसिखौ जुलि खालामना बुथारदों। गुवाहाटीनि खेत्रीयाव दीप्ति बर' दास मुंनि बिसिया गावनि फिसाय हितेश्वर दासजों बुथारजादों। दीप्ति बर' दासआ गावनि फिसायजों गोबां बुजानानै जोखोम जादोंमोन। उनाव हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो डक्टरा दीप्ति बर' दासखौ रैखा खालामनो हायासै आरो दायनिगिरिया जाथायखौ खालामनानै स्पटनिफ्राय खारलांदोंमोन। दा बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसा हमबायबो जानांगौ, हमनानै जोबथेसालियाव दैथायहरबायबो जानांगौ। दा गोबां साननो गोनां बाथ्रा, जोंनि बर'नि माखासे सुबुंफोरा, माखासे हिन्जावफोरा गुबुन हारिनि हौवा लायो। सोरबा जोंनि बर'नि जुलि जाखानाय बिजामादै मोनखांनायफोराबो गुबुन हारिनि हौवा लायो। मैयासो मोनसे केस फैदों। बे जाहैबाय आइजो, बेहा बिजामादैबो दंमोन। आंनाव भिडिअबो दङ, आं नाथाय बेखौ हगारा। मैया जों हमदों गुवाहाटीयाव बांगाल हौवा लाग्रा, बिजामादै गोनांखा बर' बिसि। हौवाबो दंखायो, बिजामादै दंखायो, फिसाजोफोरबो दं, फिसालाफोरबो दङ। दा बेबायदि मानसियानो गुवाहाटीयाव फैनानै बांगाल हौवाजों थाफैगासिनो दंमोन आरो बे बांगाल हौवानाबो हिन्जाव दंखायोमोन आरो। दा गोबां साननो गोनां बाथ्रा। अब्ला दानिया फैदो जोंहा रायमना हाग्रामायाव मा जाखो? रायमना हाग्रामायाव दाब्ला नार्जारि मुंनि सासे सुबुंखौ दानख्रबदों, माखासे बाथ्रा बुंदों, खोनासंदो। गामिनि नामा? माबा जानालि। मा जादों जाथाया? माबा बन लायनो थांदोंमोन, ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो, ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो, गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय, ओमफ्राय खारनो हायाखिसैनो, ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो। सोरखौ? आंनि हौवाखौहाय। आथिङावहाय। मा नाम नोंनि हौवाना? दाब्ला नार्जारि। सोर दाना? गावबो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों, ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखै गाव। बोरै खबर मोनखोनो? माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन, बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन, ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय। ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों। साबेसे दंमोन बिसोर? जोङो हिनजावफोर गोजा, माबा 10 जनसिम दंमोन। दा नोंनि फिसायखौ जे बिदि दानबाय, मा बुंगोन नों बे समाव? आङो आंनि फिसायखौ दानाय हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया, एसे दानाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो। मानो थाङामोन जेनेबा बे बन लायनो थांदोंमोन। दंफां दाननो थांदोंमोन नामा? बन बे फिसा फिसौ बना, बेखौहाय लायनो थांदोंमोन। साबेसे थाङोमोन? बे साथामसोल' जागौमोनदां। फरेस्टफ्रा मा बुंदों दा? फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा, दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों, दाननानै लादों होननानै बुंदों। आं रायज्लायनोबो रोङा नालाय, बुजिया आङो, एसामिससो। बे नोंनि फिसाइया मा बुङो? गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होनो? बिसोरखौ दानदों होननानै खिन्थादों आंनो। आथिङावहाय दानदोंनो, ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिन्थादों। थोंसेल', ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे। दा बहा लाबोखो नोंसोर? जोङो बाव सरिबिलावहाय लाबोबाय। हस्पिटालाव। दा मा थासारियाव दङ? आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव